खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब होनो नागिरदों नोंथांमोना मिथिगौ दि जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि जे फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिबाय दं आरो बे समावनो आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्मआ गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दे बे समाव हाग्रामा महिलारिया बुंनाय जे बाथ्रा थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे स्ल'गान बिथांमोना दे होनाय दे स्ल'गान प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव आरो बेनि सायाव बिथाङा बुंथिदों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिसिनि बिसायख'थि नङा बियो होननानै बाथ्रा बुंदों बे समाव बिटिसिनि बिसायख'थि नङा आरो आसामनिबो बिसायख'थि नङा आरो बेयाव बे समाव बे बिसायख'थिखौ लानानै जे सोरखार दानायनिबो बाथ्रा नङा होननानै बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बे समाव बिथाङा बुंथिदों जे प्रमद बर' हाटाव आरो बिटिसि बासाव बे स्ल'गाना बेवहाय जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ एखे समय प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव সেইটো কোড আৰু বিটিসি ইলেকশন এই স্লোগানটো দিবৰ কাৰণে বিটিসি ইলেকশন আৰু প্ৰথমতে মই তাকে মানে এটা প্ৰশংসাই কৰিছোঁ তাৰ মনোবল থাকিলে ঠিক থাকি যায় ইলেকশনটো হাৰিব বহুতবাৰ কিন্তু মনোবলটো হাৰিব লাগে আৰু আমাৰ মনোবলৰ কাৰণে প্ৰশংসা কৰিছোঁ आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव निर्मल कुमार ब्रह्म थामहिनबा एनडिएनि बिजाथि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ 1 लाखनिबो गोजौआव भट मोननानै बिथाङा देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ भुलটো नकरे माने कोनबा अपोजिशनक भट দি পেলাই এৰিয়াৰ কাৰণে অন্যায় কৰে ভুলটো নকৰে কাৰণে निर्मल कुमार ब्रह्म মই 1 लाख मान भटआव जिति যাব বুলি মই ভাবো बे समाव 40,000निबो गोजौआव बा मार्जिनाव भट मोननानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिसि ओनसोलाव जे जानो गोनां जे सिडली विधानसभा थामहिनबा 31 नं सिडली विधानसभा बे विधानसभायाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं थामहिनबा 13 नभेम्बराव जागोन आरो बे 13 नभेम्बराव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो थिग बेबायदिनो दिनै आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बेरेखा दोलोखौ बिथाङा बुंथिदों जे बे समाव प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव स्ल'गाना बेयाव सोलिया होननानै बाथ्रा बुंदों आरो बेयो 15 दाननि थाखायल' बे समाव बिथाङा एमएलए जागोन थामहिनबा बिथाङा बिबानाव गोलैगोन आरो बेवहाय गोबां सुबुंफोरानो बा रायजो राजाफोरानो बेखौ मोनथिगौ दे खम समनि थाखायसो बिथाङा बा सिडली विधानसभायाव मासिखौ मोनगोन जाय बिथांमोना देरहागोन दा बेनि थाखायनो सोरखाराव थानायनोसो भट होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ आरो रायजो राजाफोरा बे समाव बुजियो जे बिथांमोना जे पावाराव थानायफोरनोसो भट होगोन आरो बिथांमोनासो खामानि मावनो हागोन आरो जाय बिथांमोना बे समाव जुजिदों बेरेखा दोलो बेफोरबायदि गैया फ्रेन्डलि थामहिनबा लोगोथि जानाय बायदिसो होननानै बाथ्रा बुंदों आरो बे समाव बेरेखा बायदि रावबो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरोबाव बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि इलेक्शन तो যাব পাঁচটাহে যেহেতু আমি ইমান সিরিয়াসলি চিন্তাও কৰা নাই পাঁচটাৰে মানে এনডিএ ওলাই যাব যেন লাগে সামগ্ৰীটো কংগ্ৰেছৰ আছিল তেওঁলোকে অলপমান জোৰ দিব তাত তথাপিও যি ধৰণৰ ৰণকৌশল অৱলম্বন কৰা হৈছে বিজেপিৰ তৰফৰ পৰা বিপ্লৱ ৰঞ্জন তাক কেণ্ডিডেট দিছে তেওঁ বহুত ষ্ট্ৰং কেণ্ডিডেট আৰু চিৰাঙত মই যেটো দেখিছোঁ চিডলি পুৰণা সমষ্টি হিচাপে ইয়াত এটা ফ্ৰেণ্ডলি মেচে হৈ যাব সব দলৰ কোনেও মানে ইয়াত ইউপিপিএলক হৰুৱাবৰ কাৰণে খেলিব অহা নাই ইয়াত মানে ফ্ৰেণ্ডলি মেচ নিজৰ অস্তিত্ব ৰাখিব লাগে 15 মাহে আছে নহয় জানো 15 মাহৰ পিছত আকৌ জেনেৰেল ইলেকশ্যন হ'ব ইয়াত কোনে মানে ইমান জোৰ মানে লগাই পেলাই শক্তি প্ৰয়োগ কৰি পেলাই কোনে ইউপিপিএলৰ লগত যুঁজিবলৈ আছে ইউপিপিএলৰ কাউন্সিলত গভৰ্ণমেণ্ট আছে আৰু আমাৰ কিবা আছে ষ্টেটৰ গভৰ্ণমেণ্ট আছে আৰু দিল্লীটো আমি এলায়েন্সত আছোঁ এমপি 2 জন আছে তেনে ক্ষেত্ৰত ভোটদাতা ৰাইজেও ইমান এটা ইন'চেণ্ট হৈ থকা এই ভুলটো নকৰে মানে কোনোবা অপজিশ্যনক ভোট দি পেলাই যে এৰিয়াৰ কাৰণে অন্যায় কৰিব সেই ভুলটো নকৰে সেইকাৰণে
নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম মই 1 লাখ মান ভোটত জিকি যাব বুলি মই এটা ধাৰণা তাৰমানে আগৰে সেই যে মানে ডিফাৰেন্সটো প্ৰায় মানে 96,000 ভোট পাইছিলে আৰু ইয়াৰ ভিতৰত 36,000 না 35,000 ডিফাৰেন্স আছিল জিকাটো এইবাৰ 1 লাখত গুচি যাব মানে মোৰ ধাৰণা মানে 40 লাখ মান ডিফাৰেন্সত জিকি যাব সেই সময় প্ৰমোদ বড়ো হাতাও BTC বাঁচাও সেইটো ক'ত আৰু BTC ইলেকশ্যন এই শ্লোগানটো দিবৰ কাৰণে BTC ইলেকশ্যন নহয় আৰু প্ৰথমতে মই তাকে মানে এটা প্ৰশংসাই কৰিছোঁ তাৰ মনোবল থাকিলে ঠিক থাকি যায় ইলেকশ্যনটো হাৰিব বহুতবাৰ কিন্তু মনোবলটো হাৰিব নালাগে আমাৰ মনোবলৰ কাৰণে প্ৰশংসা কৰিছোঁ কিন্তু এইটো এটা মই এইটো কাৰণে কৈছোঁ যে নেচাৰ অফ ফাইটিংটো ফ্ৰেণ্ডলি নিচিনা হৈ যাব কোনেও ফ্ৰেণ্ডলি মেচ কৰিব অহা নাই ইয়াত কিন্তু নেচাৰ অফ ফাইটিং কোনেও ইমান মানে শক্তি প্ৰয়োগ নকৰে বা এনেকৈ ইয়াত জিকিব বুলি আশা লৈ পেলাই ইয়াত খেলিব আহে गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रोल फ्री एसर गिफ्ट आरो TVS कम्पानीनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानीनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन